ओमफ्राय बे 5,000निनो बेसेबांखिनि बुरजा 10-15 बिगासो जागोन खोमा हा मोननाया माने पुरा सिथा मोनखायो 5,000निनो ओमफ्राय सोरबा सोरबा फ्रियावनो दं सोरबा सोरबा आरो फैसा होनांदों स' गाइस बोथोराबो जा गरम जिबायदि सान्दुं होगासिनो दं ना आं नोंथांमोननो बुंनि दा नोंथांमोनखौ आं हाजो सायाव लांनि ओमफ्राय बे जायगायाव खोनानो मोन्दों हाफोरा जोबोर खमनो 5,000आवनो 10 बिगासो मोनो होनना बुंदों दा बेखौ आङो सोंगोन सोरनावबा मिन्थियोबाथाय नोंथांमोननोबो देखायलांगोन आरो बेयाव सारादु दं गाबोन माने सारादु दं जोंनि आलासि दं नालाय थांफेराखै आंबो फार्स्ट टाइम थांगोन दिनै थ' डाइरेक्ट लोगो मोनखादोंसै हाजो सायाव हाजोनि सिनारिखौ नाय एसेबांखिनि मोजां थान्दा थान्दा दहाय टाउनफोराव गरम नांनायफोरा जेबो गरम मोननायानो गैला ना माय जोंनिया पार्टनार लबर बागान बिराद मोजांलै आरो बे प्लेन नङा गोजौ गाहाय हाजोसासो जोंना पार्टनारफोरा सानैया उनाव थाबोबाय नै दाबायनांसिगोन ब्लगखौ दोनथ'नांसिगोन आं बे गोजौला एसे हाजोनि टपाव दं जों दा टपाव स' गाइस नोंथांमोना नुदोंना जोङो हाजोनि टपावसो दंफैयो ओमफ्राय ससे थांनानै आङो नोंथांमोननो डिमापुर नुहुरगोन र' डिमापुर देखायहरगोन आङो लोगोसे दा जोङो बे जायगायाव फैदोंना बे जायगानि हाफोरा जोबोर खम माने पाट्टा गैया नामाथाय नोंथांमोनाबो बायनोबाथाय माने बायनो हागोन आरो जुदि आंबो सोंना नायगोन दा मोजाङै माबायदि सिस्टेमफोरा सोरबा फ्रियावनो दंफैयो होनना बुंदों बे जायगायाव डिमापुर टाउन मायो गोजौ इजाद डिमापुर दं आरो ना खाथि फाइनालि दा जों न'आव सफैबाय ओमफ्राय बेनो नङा गाबोन बेयावनो ओमफ्राय आं बुंनो जेसेबांखिनि फैगासिनो एकदम थाथ'नो बादों आरो थांबावनोसो गोसो जादोंमोन माने लामाया ओरैबायदि साइज ना आरो रियेलाव नोङो बै गोजौनिफ्राय पुरा बुहुत बायदिसिना नुहुरो बे खालि हाजो जेथिं नायगोन हाजो प्लेनखौनो मोननाय नङा बे गोजौआ प्लेन माने बे बिराद टप खासो आरो बे जायगाया ओमफ्राय नै हाजोफ्रा बिदिनो दा जों टपावसो दं नामा मोजां नांदो मोजाङानो बिरि सोबनानै मोजांनो नायरबाय दा सिनारिखौ नुदो एकदम बाराबो थान्दा थान्दा जोंनियाव थानो हाया जोंसो प्लेनावनो जों एसेबो थानो हायाखै गामियाव बेयाव थानानै टेनसनानो गैया गिसिबो फैदोंमोन जोंनो सिबनो गिसिबखौनो लादिया हेभिलै लकेसना हा साम बोरैबा मोनबाय बायबाथाय बायनानै थानो गोसो जाबाय जुदि हा मोनोबाथाय बहायबा साइडआव बायनानै एसे आजादि न' लुना दोनगोन आं गोबावजों थाफैगोन आरो अके गाइस दिनै डे 2 ओमफ्राय सिखारना मोखां सुनो दैखौनो नागिरना मोनाखै आं दैनि एसे प्रब्लेम जायो जायखिया एसेबांखिनि नङा माने दा खामानि मावगासिनो दं नालाय ओंखाम ओंख्रि संनाय फुंनि थाखाय खामानि मावगासिनो बेनिखायनो आं दै बाहागो मोनाखै पाइपआ मोनसेल' ओमफ्राय नैबे जायगानि दा जों पार्टि लानो फैदों न'फोरखौ नायबानो जाबाय बे जायगानि न'फोरा हाजोसानि न' पुरा जों टपाव दं बेफोरबायदि आरो फिसा गोजा ओमफ्राय बैजाय माखासे दङ साफा गोदान 15-10 बोसोर जानाय आरो साफा गोदान फैजोबनाय बारा गोबाव जायाखै बिसोरबो खिन्थु न'सेयावनो दं दै बुहुत बुरजा हा दं खेबसेनो हाजोखा बोरैबा नै बेयाव दै मोनफैबाय पाइपजों बोना लाबोदों खोमा बबेनिबा दासो मोखां सुबाय आं জায়গাটা হেভি আছে ক'ব নালাগে এনে কেই বিঘা মান আছে ইয়াত একজন ঘৰতে তো এনে বহাটো অলপ কম আছে কিন্তু এনে খেতি কৰাটো আছে বহুত আছে না 10-15 হ'ব না নাই 10 তো থাকিব না কেমান দি কেনে লৈছে ফাৰ্ষ্ট টাইম লোৱা টাইমত ফাৰ্ষ্ট টাইমটো এনে কিবা ধৰিছে ফাৰ্ষ্ট টাইম পইচা লোৱা নাই জাগাৰ কাৰণে পইচা লোৱা নাই এনে ফ্ৰীতে আৰু না ফ্ৰীতে খালি আমাৰ এইটোৱে লৈছে
আমি তো অলপ লাস্টে আইছে না এটো লাস্টে আহা টাইমতে এটো লৈছো মই दा जोङो फाथै आरो गयखौ लाना फैबाय आं दहाय बुंदोंमोन ना ओमफ्राय बुङाखैमोनबो खोमा गिजानि माने मैया दाखालिफोर लांना जमायना दोनखादों गय फाथैफोरखौ खिन्थु दा बोरैबा बाइचान्स मानसि बुरजा जानायनि खोथा दंना ओमफ्राय बेनिखायनो एडभान्स आरो एक्सट्रा लांनानै दोनखाबाय आरो ओमफ्राय मिन्थिनो मोननाय बायदियाव माने सोरबा सोरबा जाय एडभान्स फैदों बिसोरो फ्रियावनो जायगाखौ लादों ओमफ्राय एसे उनाव फैनायफ्रा फैसा होनांदों आरो ओमफ्राय आरो गेजेर ससेयाव 5,000 ना माल' होदोंमोननो ओमफ्राय बे 5,000निनो बेसेबांखिनि बुरजा 10-15 बिगासो जागोन खोमा हा मोननाया माने पुरा सिथा मोनखायो 5,000निनो ओमफ्राय सोरबा सोरबा फ्रियावनो दं सोरबा सोरबा आरो फैसा होनांदों दा एसे दाम जाबाय होनदों खोमा माने दा हा लाजोब्बाय नालाय खिन्थु न'आ बिराद गोजान गोजानाव दं आरो दा सोरनोबा हा नांगौ होनबाबो मोननाय नंला मानोना माने पुरा लाजोबखाबाय आं सोंना नायदोंमोन आं मोनबावगोन नामा बे जायगायाव खम समावनो लाना दोननो सानदोंमोन आरो ओमफ्राय दा मोननाय नंला खिन्थु बेयाव आरो मोनबाबो दाम होनांगोन बिराद जेबो स्टार होआखै निउटेल लागायनानै ओरैनो गियार अफजोंनो दंगासिनो जायगानिफ्रायनो माने डाउनना भिडिअआवसो प्लेन नुयो जायगाफोरखौ ओमफ्राय रियेलाव बिराद डाउन गोजौ गाहाय नै टेनसनानो गैया ओरैनो खारबाय थायो जेबो गियार होआखै अनखौनो खालामखायाखै आं साबिखौनो दा जों सारदुआवसो फैदों नालाय बारा मानसिबो गैखाया बिसोरना आरो दंबाबो आदिबासि नेपालि बिदिनो गार' दस्रा जाति गोजा बेयाव माने मोनसे फिक्स गैया बर'थ' बारा गैया न'सेबा न'नैल' दं बर'आ बेयाव खैता 60 केजि ना 70 केजि मा 60 मानसिबो बारा गैखाया आरो जाहैयो सोयो बे जायगायाव एसे दैनि प्रब्लेम जायो आरो नोंथांमोना नुखादों बै गोजा कालारनि दैजोंनो दा ओंखाम ओंख्रि संनायफोरा ओमफ्राय बेयाव बुंनानै खानि आङो न'फ्राबो एसे गोजान गोजान जायो माने एसे 500 मिटार बेफोरबायदि गोजान जाहैयो आरो सोरनाबा ओमफ्राय एसे गोजानावसो खाथि दं बे नैबे जों थाबाय थानाय खिन्थु एसे गोजान दं नङा हरदोंमोन थाङाखै टावार गैया नोंसोरनिया एसेबां थाब मोनफैबाय 5:30 6टा 7टा 8टा आराय घन्टा जल्दी आई पाइसे बस आरो फैदो नामा सोरबा मायो स्टिं नामा फेभरेट नामा जिरायदो दिनै साराथ' दं नालाय मानसि बारा गैखाया बिसोरना अलरेडि मानसियानो खमखा बेसिमानो आरो जानुदों बेसिमानो बिसोरना मानसिया बेनिफ्राय बै लाइट नुहुरगासिनो ना नोंथांमोननो देखायहरनि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेनो डिमापुरा माने बारा गोजानबो नङा गोजानाथ' गोजानानो दं थेवब्लाबो नुहुरलायो आरो बे हाजो सानिफ्राय नालाय